Kembali Potolai 24 Studio Angki Kun Musari मोनसे गेदेर रादाब लानानै फैदों सांग्रां जा बर' सिख्लाफोर नङाब्ला सुबुं लांफारग्रा सुबुं दैबाग्रानि जेयाव गोग्लैनो हागौ बेबायदिनो महाराष्ट्रनि नासिकआव साबा सिख्ला रैखा खालामना होदों बाक्सा पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय बे आरो बेबायदिनो महाराष्ट्रनि नासिकआव साबा सिख्लाखौ रैखा खालामदों बाक्सा पुलिसआ आरो बेबायदिनो सानै सुबुं दैबायग्रा एबा फालांगिरिखौ खादों बाक्सा पुलिसआ आबुं रादाब फोरमायनो लादों बे समाव नोंथांमोननो महाराष्ट्रनि नासिकआव बेबायदिनो बाक्सा पुलिसआ गोख्रोङै सेबदों नासिकनि साम्राज्योआव बेबायदिनो बाक्सा पुलिसआ सेबनानै जाफुंसार जानो हादों आबुं रादाब नोंथांमोननि सेराव लानानै फैदों नासिकआव सुबुं दैग्रानि साम्राज्योआव बाक्सा पुलिसआ सेबदों सेबनायाव बाक्सा पुलिसनि सेबनायाव जाफुंसार जानो हानाय सानै सुबुं फालांगिरिखौ खानो हादों लोगोसे साबा सिख्लाखौ रैखा खालामदों बाक्सा पुलिसआ बाक्सा पुलिस गोजौ बिबानगिरि उज्जवल प्रतिम बरुवा एसएसपि आरो एसपि दिगन्त बरानि दैदेननायाव बे गेदेर जाफुंसार सेबनाय खानाय सानै दायनिगिरि बिसि फिसायनि सिनायथिखौ दासिम मख'वाखै बाक्सा पुलिसआ आरो बाक्सा पुलिसआ नायसंनो थाखाय सानै दायनिगिरि बिसि फिसाय जरासेनि सिनायथिखौ मख'वाखैब्लाबो नायसंनाय हाबाफारिखौ सेबगासिनो दं सालायगासिनो दं नासिकआव बेबायदिनो सुबुं दैबायग्रानि आखाइनिफ्राय रैखा खालामनानै लाना फैदों बाक्सा पुलिसआ सेबनानै सानै सुबुं लांखारग्रा फालांगिरिखौ खानो हादों बिसि फिसाय जरासे खानो हादों नासिकआव सुबुं दैग्रानि साम्राज्योआव बाक्सा पुलिसआ नुजाथिनानै सेबदों आरो बाक्सा पुलिसनि सेबनायाव सानै सुबुं फालांगिरिखौ खानो हायो लोगोसे साबा सिख्लाखौ रैखा खालामदों बाक्सा पुलिसनि बे गेदेर जाफुंसारनाय एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै नोंथांमोना नुगासिनो दं बाक्सा पुलिसनि गोजौ बिबानगिरिनि दैदेननायाव नासिकआव बेबायदिनो साबा सिख्लाफोरखौ रैखा खालामनो हादों महाराष्ट्रनि नासिकआव सुबुं दैबायग्रा साम्राज्योआव बाक्सा पुलिसआ नुजाथिदों बाक्सा पुलिसनि सेबनायाव सानै सुबुं फालांगिरिखौ खादों लोगोसे साबा सिख्लाखौ रैखा खालामदों बाक्सा पुलिस गोजौ बिबानगिरि एसएसपि उज्जवल प्रतिम बरुवा आरो लेङाइ पुलिस बिबानगिरि एसपि दिगन्त बरानि दैदेननायाव गेदेर जाफुंसार सेबनाय बाक्सा पुलिसआ नायसंनो थाखाय बे समाव सानै दायनिगिरि बिसि फिसाय जरासेनि सिनायथिखौ मख'वाखै आरो सिनायथिखौ फोरमायथ'वाखै खानाय सानै बिसि फिसायनि मुं एबा सिनायथिखौ आरो मख'जाथावना बाथ्राया बिसोरदि फुस्लायनानै गोबां सोलै सुबुं फालांगि गेंआ हिनजावसा आरो सिख्लाखौ आसामनि गुबुन गुबुन थावनिनिफ्राय लांनानै महाराष्ट्र बायदि नोगोरमायाव फानहैयो एबा बेबायदिनो गोबां फानबोनाय जाथाया सोराङाव फैदों दान मोनसे सिगाङावसो बाक्सा पुलिसआ सुबुं फालांगिरिनि मोनसे दुथां दोलोखौ खानायजों लोगोसे शिलंनि साथाम सिख्लाखौ एबा साथाम उन्दै हिनजावसाखौ रैखा खालामनो हादोंमोन आरो बेबायदिनो दिनै बाक्सा पुलिसआ सोराङाव लाबोदों गेंनि आरो सानै बिसि फिसायखौ बेबायदिनो खानानै लानो हादों आवथायाव बे समाव बाक्सा पुलिसआ खानानै बिसि फिसायखौ सेबनायखौ सालायगासिनो दङ बिसि फिसाय खानायनि सिनायथिखौ मिथिहोआखैबाबो सेबनाय हाबाफारिखौ सालायगासिनो दं बाक्सा पुलिसआ आरो बेबायदिनो महाराष्ट्रनि नासिकआव सुबुं दैबायग्रानि साम्राज्योआव बाक्सा पुलिसआ सेबदों बाक्सा पुलिसनि बे सेबनायाव सानै सुबुं फालांगिरिखौ खानो हायो बिसि फिसाय सुबुं फालांगिरि दायनिगिरिया लोगोसे साबा सिख्लाखौ रैखा खालामनो हायो बाक्सा पुलिस गोजौ बिबानगिरि उज्जवल प्रतिम बरुवा लेङाइ पुलिस बिबानगिरि दिगन्त बरानि दैदेननायाव बे गेदेरथार जाफुंसारनाय बाक्सा पुलिसआ बेबायदिनो नायसंनो थाखाय सानै दायनिगिरि एबा बिसि फिसाय जरासेनि सिनायथिखौ मख'वाखैब्लाबो सेबनाय हाबाफारिखौ जाथायजों लोब्बा थानाय आरो गोबां खारिथिनि थाखाय बाक्सा पुलिसआ बेबायदिनो सेबनाय हाबाफारिखौ सालायगासिनो थानायनि रादाब फोरमायदों नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै नुगासिनो दङ बेयो जादों बिसि फिसाय जरासे सुबुं लांखारग्रा दायनिगिरि आरो बाक्सा पुलिसआ बेबायदिनो नासिकनि सुबुं लांखारग्रा एबा सुबुं दैबायग्रा बे साम्राज्योआव सेबनानै जाफुंसार जानो हादों लोगोसे बाक्सा पुलिसआ साबा सिख्लाफोरखौ रैखा खालामनानै लाना फैनो हादों लोगोसे सानै दुथां गेंनि
बिसि फिसाय जरासेखौ खानानै बे समाव गोबां खारिथिनि थाखाय बाक्सा पुलिसा सेबनाय हाबाफारिखौ गोबां खारिथिनि थाखाय नायसंनाय नायबिजिरनाय हाबाफारिखौ सालायगासिनो थानाय जों रादाब मोनदों आरो मख'जाथावना बाथ्राया बिसोरदि बेफोरबायदिनो फुस्लायनानै गोबां सोलोय सुबुं फालांगि गेङा हिनजावसाफोरखौ आरो सिख्लाफोरखौ आसामनि गुबुन गुबुन थावनिनिफ्राय लांनानै महाराष्ट्र बायदि नोगोरमायाव फानहैबोदों। दान मोनसे सिगाङावसो बाक्सा पुलिसा सुबुं फालांगिनि मोनसे दुथां दोलोखौ खानायजों लोगोसे शिलंनि साथाम हिनजावसाखौ रैखा खालामनो हादोंमोन बाक्सा पुलिसा। आरो बिदिब्ला जोङो नोंथांमोननि सेराव बिबुंथि लाबोदों बाक्सा पुलिसा बेबायदि आयदाखौ लानानै जाथायखौ लानानै गुवारै फोरमायदों। नोंथांमोननो खोनासंनो लादों बाक्सा पुलिस गोजौ बिबानगिरिनि बिजाथि। যোৱা মাহৰ 20 তাৰিখে আমাৰ এটা চিমলা থানাত কেছ ৰেজিষ্টাৰ হৈছিলে 13/26 এইটো হিউমেন ট্ৰেফিকিঙৰ কেছ আছিলে। সেইটো কেছত আমি দুজন আসামী কায়ত্ব কৰিছিলোঁ আৰু তেওঁলোকৰ স্বীকাৰোক্তিত আমি গোটেই কেছটো আমি ফ'ল' আপ কৰিলোঁ। আমাৰ কিছু খবৰ আহিলে যে মহাৰাষ্ট্ৰৰ নাছিকত এজন এই কেছটোৰে জড়িত এজন আসামী আছে। আমি নাছিকলৈ আমাৰ বাক্সা আৰক্ষীৰ এটা টীম পঠিয়ালোঁ। আমাৰ DSP হেডকোৱাৰ্টাৰ দিগন্ত বৰাৰ নেতৃত্বত তেওঁলোকে গৈ পেলাই যোৱা 13 তাৰিখে দুজন আৰু আসামী ধৰিলে। এহালগিৰিয়েক এটা দম্পতি তেওঁলোকে আয়ত্ব কৰিলে আৰু তেওঁলোকৰ স্বীকাৰোক্তিৰ ভিত্তিত আমি 4গৰাকী যুৱতী আমাৰ অসমৰ 5গৰাকী যুৱতী আমাৰ বাক্সা জিলাৰ নহয় বিভিন্ন জিলাৰ তেওঁলোকক আমি উদ্ধাৰ কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। কালি ৰাতি আমাৰ টীমটো ঘূৰি আহি পেলাই উভতি আহিলে আৰু আমি আজি যিখিনি কোৰ্টত কৰণীয় গোটেইখিনি কাম আমি কৰিম আৰু আমাৰ কিছু তদন্ত বাকী আছে। ভৱিষ্যতলৈ আমি এতিয়া এই পৰ্যায়লৈ আপোনালোকক মই এইখিনিয়ে ইনফৰ্মেশ্যন দিব পাৰিম আৰু তদন্তৰ খাতিৰত আৰু ইয়াতকৈ বেছিকৈ মই দিব নোৱাৰিম আৰু আমি আশা কৰিছোঁ আমি আৰু কিছু সাফল্য পাম। নাই বিভিন্ন সময়ত এইবিলাক কেনেকৈ প্ৰলোভন দি পেলাই তেওঁলোকক ইয়াৰ পৰা লৈ যায়। গতিকে আমি এইটো তদন্তৰ চলি আছে কিন্তু তেওঁলোকক আমি আগতীয়াকৈ উদ্ধাৰ কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ যাতে এনেকুৱা দুষ্ট চক্ৰৰ হাতত তেওঁলোক নপৰিলগৈ। গতিকে সেইটোৱে আমাৰ খুব ভাল লাগিছে যে আমি 5জনী যুৱতী আমাৰ অসমৰ তেওঁলোকক আমি আনি পেলাই তেওঁলোকৰ পৰিয়ালক আমি চমজাই দিবলৈ সক্ষম হৈছোঁ। যোৱা মাহৰ 20 তাৰিখে আমাৰ এটা চিমলা থানাত কেছ ৰেজিষ্টাৰ হৈছিলে 13/26 এইটো হিউমেন ট্ৰেফিকিঙৰ কেছ আছিলে। সেইটো কেছত আমি দুজন আসামী কায়ত্ব কৰিছিলোঁ আৰু তেওঁলোকৰ স্বীকাৰোক্তিত আমি গোটেই কেছটো আমি ফ'ল' আপ কৰিলোঁ। আমাৰ কিছু খবৰ আহিলে যে মহাৰাষ্ট্ৰৰ নাছিকত এজন এই কেছটোৰে জড়িত এজন আসামী আছে। আমি নাছিকলৈ আমাৰ বাক্সা আৰক্ষীৰ এটা টীম পঠিয়ালোঁ। আমাৰ DSP হেডকোৱাৰ্টাৰ দিগন্ত বৰাৰ নেতৃত্বত তেওঁলোকে গৈ পেলাই যোৱা 13 তাৰিখে দুজন আৰু আসামী ধৰিলে। এহালগিৰিয়েক এটা দম্পতি তেওঁলোকে আয়ত্ব কৰিলে আৰু তেওঁলোকৰ স্বীকাৰোক্তিৰ ভিত্তিত আমি 4গৰাকী যুৱতী আমাৰ অসমৰ 5গৰাকী যুৱতী আমাৰ বাক্সা জিলাৰ নহয় বিভিন্ন জিলাৰ তেওঁলোকক আমি উদ্ধাৰ কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ। কালি ৰাতি আমাৰ টীমটো ঘূৰি আহি পেলাই উভতি আহিলে আৰু আমি আজি যিখিনি কোৰ্টত কৰণীয় গোটেইখিনি কাম আমি কৰিম আৰু আমাৰ কিছু তদন্ত বাকী আছে। ভৱিষ্যতলৈ আমি এতিয়া এই পৰ্যায়লৈ আপোনালোকক মই এইখিনিয়ে ইনফৰ্মেশ্যন দিব পাৰিম আৰু তদন্তৰ খাতিৰত আৰু ইয়াতকৈ বেছিকৈ মই দিব নোৱাৰিম আৰু আমি আশা কৰিছোঁ আমি আৰু কিছু সাফল্য পাম। নাই বিভিন্ন সময়ত এইবিলাক কেনেকৈ প্ৰলোভন দি পেলাই তেওঁলোকক ইয়াৰ পৰা লৈ যায়। গতিকে আমি এইটো তদন্তৰ চলি আছে কিন্তু তেওঁলোকক আমি আগতীয়াকৈ উদ্ধাৰ কৰিবলৈ সক্ষম হ'লোঁ যাতে এনেকুৱা দুষ্ট চক্ৰৰ হাতত তেওঁলোক নপৰিলগৈ। গতিকে সেইটোৱে আমাৰ খুব ভাল লাগিছে যে আমি 5জনী যুৱতী আমাৰ অসমৰ তেওঁলোকক আমি আনি পেলাই তেওঁলোকৰ পৰিয়ালক আমি চমজাই দিবলৈ সক্ষম হৈছোঁ।